लोगोफोर दिनै खिन्थु भिडिअखौ गोलावैनो बानायदों दे। मालाबा बिदिनो गोलावै लाबोनांगौ दा लोगोफोर, होमबासो हिट जायो। ओरैबायदि गरम बापरे बाप लोगोफोर, थेवब्लाबो बानायथारदों आरोना। मैया भिडिअखौ ससेल' हगारनाय जादों लोगोफोर, मानोना मैयानि भिडिअआव एकदम कपिराइट फैना होदोंलै। माने रमेन्टिक मिउजिकखौनो होनो हाला दानिया, माबा कपिराइट फैग्रा जाबायलै। मा जाबावनो। ओमफ्राय हगारफिननो नागिरदोंमोन, ओमफ्राय टाइमाबो बारबाय नालाय, बेनिखायनो आङो हगारासै। दिनैसो हगारनाय जाबाय आरोना लोगोफोर। भिडिअआ खिन्थु गोलावै बानायदों दे लोगोफोर दिनै। नोंथांमोना खिन्थु लाइक कमेन्ट हरनांगोन दिनै। दाथ' जोंनिथिंजाय लोगोफोर ओरैबायदि गरम, थेवब्लाबो बानायथारदों आरोना लोगोफोर आं। दसे डाइलग होलाय, दसे गिसिब सिबलाय, एकदम बेफोरबायदि खालामगासिनो। आरोथ' 32 मिनिटनि भिडिअ, बापरे बाप 10 मिनिटनि भिडिअ बानायबानो बेसेबा टाइम नांखागौ। माने सानसेया सम मोनखायाखै आरो दिनै। भिडिअआवनो नांबाय दङ। बिनि थाखायथ' नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट हरबानो जाबाय दे। जायबा साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइबबो खालामना ला। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो। हेलौ, मा खालामदों? दङ ओरैनो, नोंहालाय माथो खालामदों? दङ र' आंबो। ओमफ्राय नोंहालाय माथो खालामदों? दङ आंबो ओरैनो। दिनैनि खौराङालाय बोरैथ', मोजां ना गाज्रि? दङ बिदिनो गेजेरावनो। नोंहालाय? आंना दिनै मोजांबो गाज्रिबो। माने आंना गिगासिनो र' दिनै, ओरैबायदि। माखौ गिदों? गिदों माने मा होनना बुंबावनो आरो। माबा बिजुलि, आं नोंखौ मोनसे खोथा सोंनो नागिरदोंमोन। नोङो गाज्रि मोनाथ'? आयौ, माने गाज्रि मोनो दे, सों मा सोंनो नागिरदों? नोङो गाज्रि मोनमाराथ'? मोनाहाय मा? ओमफ्राय नोङो बे खोथाखौ सोंनाय लोगो लोगोनो जुदि आंनि फनखौ रिसिभ खालामा जायो, आंखौ जुदि ब्लक खालामना दोनो नोङो, मा जागोन? आंखौ गिनाङालै नों टिल्लु। नोङो जा सोंनो गोसो बेखौनो सोंबानो जाबाय। आं जेबो गाज्रिबो मोना, नोंनि फनखौ रिसिभ खालामालासिनोबो थाया, आरो मालाबाबो ब्लकबो खालामना दोना। दे सों मा? नंगौ नामा? आं दा सोंनो गिनायबो मोनदों, लाजिनायबो मोनदोंलै। नोंबा दा मा होनो? आं गिदोंबो लाजिदोंबो दा। थै माबा टिल्लु, आंसो गिलायलांबाय। मा खोथा सोंनो नागिरदों नोङो? सोंदो ना। माबा बिजुलि, नोंना बयफ्रेन्ड दंना गैया? बेखौनो एसेबां गिनांगौ जाबाय आरो नोङो टिल्लु। आमाखौथ' गाज्रि मोनो दे, बेखौ सोंबानोथाय गाज्रि मोनो आरो। गैया, बयफ्रेन्ड लाथ'वाखै आङो। ओमफ्राय नोंखौ जुदि सोरबाफोर प्रप'ज खालामोबा नोङो एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? आङो? आं जायखौबा फसायो, बै मानसिया जुदि आंखौ प्रप'ज खालामोबा आङो एक्सेप्ट खालामगोन। खुसियै एक्सेप्ट खालामगोन आङो। नाथाय जायबा मानसिखौ आं फसाया, बै मानसिया जुदि आंखौ प्रप'ज खालामोबा आङो एक्सेप्ट खालामनाय नङा। ओमफ्राय आं जुदि नोंखौ प्रप'ज खालामोबा नों आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? मा जाखो? बुंदो। नों आंखौ प्रप'ज खालामबा नोंदि आंखौ प्रप'जखौनो खालामनाय नंखायाना? जुदि प्रप'ज खालामोबा आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा बुंनाय? एक्सेप्ट खालामगोन आङो। मा? नों सैथो खोथा बुंमारदोंना बिजुलि? आं जुदि नोंखौ प्रप'ज खालामोबा नोङो आंखौ लामारगोन? नोंखौ एक्सेप्ट खालामगोन थ'र' आङो। I love you बिजुलि, I love you। आं नोंखौ मोजां मोनो बिजुलि, नों आंजों जुलि जागोन ना? टिल्लु, आंबो नोंखौ मोजां मोनो। आं नोंजों जुलि जागोन। I love you too टिल्लु, आंबो नोंखौ मोजां मोनो। आंबो बिजुलि, आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। नों आंखौ मोजां मोनमारोना? नाथाय नोंसो आंखौ थगायाखैथ'। बिजुलि, आं नोंखौ मोजां मोनमारो। जेब्ला आं नोंखौ फार्स्ट टाइम नुदोंमोन, बै समावनो आं नोंखौ फसायखादोंमोन। नंगौ नामा? आंबो। नाथाय नोंनिया माथो गार्लफ्रेन्ड दंखायोनो टिल्लु? सोर खिन्थानाय नोंनो? आंनो ना, आदायानो खिन्थादों आंनो। माथो नोङो गार्लफ्रेन्डजों नांज्लायबाय थायोनो? आदाया आं माने नोंजों रायज्लायबाय थानायखौ मिन्थिगौना बियो?
बेनिखायनो आदाया नोंजों रायज्लायनो आंखौ बादा होदोंमोन। जेनेबा रायज्लायबाय थानो बादा होदों आरो मालाबाल' रायज्लायनो होदों। नाथाय आंनो दि बेखौ नांलाना, आंनो नोंखौसो नांगौ। ओमफ्राय जुदि नोंनि गार्लफ्रेन्डआ नोंखौ नागाराबा मा जागोन? मानो नागारा जानो? आं जुदि बेखौ नागारबा बियो आंखौबो नागारखानांगोन ना। आं बेखौ ब्रेकआप होखाबाय। औ, नोंनो जुदि आंखौ नांगौबा बेखौ ब्रेकआप होमारनांगोन। नोङो जेबो टेनसन लानाङा, आं बेखौ ब्रेकआप होखाबाय। माने बेखौथ' बुङाखै ब्रेकआप होबाय होननानै, माने बिदि हरखाबनोबो ब्रेकआप होनाया बारा मोजां नङाना। अबावबा सुइसाइडफोरबो खालामनो हानाय। बेनिखायनो आं बेखौ लासैनो गारगोन। जेनेबा दाथ' जोंफोर जेबो नांज्लायनायबो जायाखै आरो जेबो दायबो मोनाखैना बेखौ। दाय मोनबालाय आं दानो गारनो हागौमोन बेखौ बुंनानैनो। दा आरो जेबो दायखौनो मोनाखैना, बेनिखायनो लासैनो नागारनांगोन। जेनेबा बिदिनो 10-15 दिनसोनि उनाव गारनोसै। गारनायाथ' गारखाबाय, बेखौ आंनो नांखाला। थेवब्लाबो माने बिदि हरखाबनो गारबाथाय सुइसाइड खालामजानोबो गियोलै। सुइसाइड खालामबा आरो एसे प्रब्लेम जाहैगोन ना। बेनिखायनो बेखौ लासैनो आङो माबा मोनसे दाय होनानैबाबो गारगोन आं बेखौ। दे जागोन दे। ओमफ्राय नोङो नागारनांगोन बेखौ जुदि आंखौ नांगौबा। नागारगोन आं बेखौ, नों टेनसन लानाङा होनदोंना। जेब्लानिफ्राय आं नोंजों रायज्लायग्रा जादोंना, अब्लानिफ्रायनो आं बेजों मोजाङै रायज्लायला सानसेबो। एसे दाय मोनबानो रायखायो आं बेखौ। बिदिनो लासै आं बेखौ गारगोन। फन हरि मेसेज हरि जाना थागोन आं। ब्लक खालामना दोनखागोन आं बेखौ। एसे दायावनो बेखौ आं डाइरेक्ट रायखागोनबो, ब्लकबो खालामखागोन। औ, बिदिनो खालाम बेखौ। सानफ्रोमबो रायज्लायबाय थानाङा नोङो। बिदिनो रायज्लायबाबो ओरैनो 1 मिनिट, आधा मिनिट बेफोरबायदिल' रायज्लाय। मोजाङै रायज्लायथारनाङा। ओमफ्राय रायज्लायखायानो आं बेजों, हरबायानो थांला आं बेखौ फन। गावगायासो हरबाय थायो। ओमफ्राय एसेयावनो रायखायो, जेबो दाय गैयिफोरावबो रायखायो आं बेखौ। दे 10-15 दिनसोनि उनाव बेखौ ब्लक खालामथारदो। नों रायज्लायथारनांला। दा दिनैथ' नोंसोरो जेबो नांज्लायनायबो जायाखै। दिनै दा हरखाबनो ब्रेकआप होनो हानाय नङा दिनै, आंबो मिथिगौ। थेवब्लाबो नोङो 10 दिनसोनि उनाव नों हागोनथ' बेखौ ब्रेकआप होनो, लासैनो। माने सैया खालामबाय था। औ, आं बेखौ सैयानो खालामगासिनो दाखालिनिफ्रायनो। दे 10-15 दिननि गेजेराव गारथारदो बेखौ। जागोन दे बिजुलि, नों गिनाङा। दे बेखौ दानिया बाद होदो, बेखौथ' आं नागारखागोन। ओमफ्राय आं नोंखौ लाबोनोसै साननैसो थानानै ना। आयु जागोन दे। औ, बेसेथ' हारसिं थाबाय थानोलै। दा नोंसा आदाया फैनायखायसो, नङाबाथ' आब' मोनासो थाफैबाय थानांगौमोन। बिसिनोबा आरो बिखुनजोफोरा गाज्रि मोनगोन ना बेफोरबायदि फैबाय थाबा। बेनिखायनो हाबाखौनो खालामसिगोनलै। ओमफ्राय नों आंजों ओरैनो मालासो फैनो गोसो? नों जेब्ला लाङो अब्लानो थांगोन आरोहाय। होमबालाय जोंफोरनि हाबाया बारा गोबाव गैला। बोसोरसेबो नेला नोंखौ लाबोनो थाखाय। बोसोरसे नङा, मास मोननैबो नेला। मास मोनसेसोनि उनावनो लाबोनोसै नोंखौ। नंगौ नामा? जागोन दे। आं नोंखौ बेसेबा गिबाय दङमोनलै। नोंबा आंखौ एक्सेप्ट खालामगोन ना खालामा? नोंखौनो एक्सेप्ट खालामना थायो। आंबो नोंखौ सिरि गोसोथुमाबाय थाखादोंमोन। आं थेवब्लाबो नोंखौ बुंनो थाखाय साहस मोनाखैमोन। आंथ' नोङो प्रप'ज खालामग्रोआमोनबा आं मालाबाबो नोंखौ प्रप'ज खालामनो हानाय नङामोन खोमा। माने लाजिनायबो मोनो, गिनायबो मोनो। नोंबा आरो आंखौ लागोन ना लाया? नोंसा मालाय एसेबां धोनि, जों आरो एसेबां गोरिब न'खरनि। दै बिजुलि, मोजां मोनलायनायावलाय मा धोनि गोरिब दङ दे। आं बेफोरखौ जेबो साना। आं गोरिब धोनि बेफोरखौ जेबो साना। सानसे समाव जोंबो गोरिबमोन, ओंखामखौनो मोनजायामोन। बुजि मोनो आंबो। आं मुगैयाथ' गोरिबफोरखौ। दा मानसिफोरा सानलायगोन बा धोनिखाय बरायना लाबाय होननानै। नाथाय आं बेफोरबायदि नङा। आं नोंखौ धोनिनि थाखाय मोजां मोनाखै। नोंनि केरेक्टारफोरखौ, नोंनि आखल आखुफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों, जोबोद फसायदों। आरो जों आइयाबो नोंखौ जोबोद मोजां मोनदों। माने नोङो जोंफोरखौ थांनायाव ओरैबायदि केयार खालामदों, गुबुनफोरा बेफोरबायदि केयारखौनो खालामनाय नङामोन। माने नोङो दिल जितलिया। नंगौ नामा? औ दिल्लु, नों जोबोद मोजां। नोंसोरबो जोबोद मोजां बिजुलि। आं दिनै जोबोद खुसि। आं दिनै लोगोफोरनो पार्टि होगोनलै नोंखौ प्रप'ज खालामनो हानायनि। होबानो जाबाय, आं बायनो खिन्थानि र'। नाथाय नोंसा आइया जुदि आंखौ एक्सेप्ट खालामाबा? ओइ, बेथ' मोजांसो मोनगोन। नोंखौ बेबो बिराद फसायखादोंना। नंगौ नामा? आयै मायो? आयै आं जोबोद खुसि आयै। मानि खुसि जादों नोंहालाय एसेबां? आयै आं अबाव थागोन अबाव थाया मोनलायलांबाय आयै।
आयै टिल्लुआ आंखौ मोजां मोनमारोनो आंखौ दिनै प्रप'ज खालामदों टिल्लुआ। मा? आयै टिल्लुआ गावनो बुंना लादों आंखौ मोजां मोनो होननानै। हे नोंमारगौ आइ टिल्लुआ नोंखौ मोजां मोनो होनना बुंमारदों? औलै आयै गावगायानो बुंदों। आं मालाबाबो सानाखैमोन टिल्लुआदि आंखौ मोजां मोनगोन होननानै। ओमफ्राय आंखौ हाबा खालामना लांगोनबोनो थाबैनो मास मोनसेसोनि उनावनो लांगोननो आयै। नोङो बिजामादै मोनसिगोन आयै बिजामादै। जों गामियाव ना आंनि बायदि रावबो धोनि सेंग्रा मोनाखैमोन। आंनो बयनिफ्राय धोनि सेंग्रा मोनबाय आयै। इसोर खाफाला गेवबाय दे होमबा नोंनिया आइ। आयै टिल्लुआ मानसिया बेसेबां मोजां आरो एसेबां धोनिबो। बिल्डिं सायाव थानो मोनसिगोन आयै बिल्डिं सायाव। खाफाला गेवमारबाय आयै आंनिया। टिल्लु बायदि एसेबां मोजां सेंग्राया आंखौ प्रप'ज खालामदों एसेबां धोनि मानसियानो। जों गामियाव आंनो बयनिख्रुइबो धोनिसिन हौवा मोनसिगोन आयै। आंनो नामजादा खालामसिगोन बे गामिखौ। बिल्डिं सायाव थानो मोनसिगोन आयै आङो बिल्डिं न' मोनसिगोन। औ आइ भाग्य गोनां मारहाय आंनि फिसाजोआ। ओमफ्राय आइ बिनि माथो गोसथोनाय दङनो। दा गोसथोनाया मा जागोन? मा खालामगोन गोसथोनायखौ? बेखौ बाद होलै आयै बेखौ बाद हो। बेखौथ' टिल्लुआ मोजां मोनखालानो ओरैनोसो रायज्लायफ्लाबाय थादोंनो। जेनेबा बे सिख्लाखौ बियो जेबो दाय मोनाखैना। हरखाबनो ब्रेकआप होद्रायनोबो हायानो। जेनेबा सुइसाइद खालामनो गिदोंनो बियो। ओमफ्राय बिदिनो लासैनो 10-15 दिनसोनि उनाव बेखौ ब्लक खालामना दोनसिगोननो। अबेसे नंमारगौबो। बिदि हरखाबनो नागारनाङा र'। अबावबा गावनि जिउखौ फोजोबना लानोबो हानाय। लासै सेया खालामबाय थानो हो बेखौ। ओमफ्राय बियो होमबानियानो एकजा जालांगोन बिनि गोसथोनाया। औ आयै बिबो मिथिखागौ। बिदि होननानै सानफ्रोमबो रायज्लायबाय थानो होनाङा। नङाबा बियो एकदम अबावबा खारसनफैगोनहाय। बिलाय खारसनफैबालाय टिल्लुआ लाखिगोन नामा? बेखौथ' लाखिखालाना। जिखिजाया आयै नोङो खर'रपति बिजामादै मोनसिगोन दे। औहाय बेथोबा एसेबां धोनि बिजामादै मोनमारसिगोन आङो। खाफालानो गेवमारबायहाय आंनियाबो। नोंसोरनिया मोजांबानो आंनियाबो मोजांहाय आइ। नोंसोरनि मोजांखौनो सानफ्रोमबो नागिरबाय थायो आङो। आयै मिथिगौ आंबो। थेवब्लाबो टिल्लुनिया गोसथोनाय थायाबा मोजांसिन जागौमोन आरो। दा गोसथोनायखौबो जुदि गारनो हायाखैबा एसे जेथो जाना थाबाय आरो। टिल्लुआ बेखौ जेबो टेनसन लानो होआखै आयै। बुंखादोंना बियो 15 दिनसोनि उनाव बेखौ ब्लक खालामना दोनखागोन होननानै। दा माने बेखौ एसे दाय नागिरगोननो बियो। दे थाबैनो गारनो होदो आरो। 10-15 दिननि गेजेरावनो गारखागोन बियो। आरो जुदि टिल्लुआ बेखौ गारनो हायाना आं टिल्लुनिफ्राय नाम्बारखौ लानानै रायहरगोन नों मानो गाराखै होननानै। बिना मोजां मोननाय दंखायो हाबायानो जासिगोन होननानै बुंगोन आं। आदानोबो खिन्था आयै टिल्लुआ आंखौ प्रप'ज खालामदों होननानै। बेथ' आंखौ बादासो होगोन खोमा आयै। बाद हो बिदि खोथाखौ बेलाय जाम्बासो। एसेबां चान्स मोनदों नोङो। चान्स मोननायावनो जुदि प्रप'ज खालामनायावनो जुदि नों बेखौ लायाबा बेफोरबायदि चान्स मोनबावनाय नङा नों आइ। सोरबा एसेबां खर'रपति सेंग्राया नोंखौ मोजां मोनगोन नामा? मोजां मोननाय नङा। दा टिल्लुखायसो जोंफोरखौ जेबो मुगैयालासिनो जोंफोरखौ केयारबो खालामदों दाखालि थांनायाव। दा नोंखौबो गोसथोबाय। आयै बे आदाया जाम्बा मार जाल्ला। रायज्लायबाय थानोसो होनांगौ बेजों गोसथोदों होननानै। माबा रायज्लायनोसो होआखै। दे नों टेनसन लानाङा आं बुजायगोन बेखौ। आयै नों आदाखौ बुजाय। जायखिजाया आं दिनै जोबोद खुसि आयै जोबोद खुसि। ला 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 ला। आइया थारैनो जोंफोरखौ मासेबो गोसोखांला नामा? सानसे समाव दालिम बिहामजो होननानै ओरैबायदि अनोमोन। आरो दे बेखौथ' गोसोखाङा आंखौथ' गोसोखांनांगौना। आंथ' बिनि असे फिसाला। आं नोंखौ गोसोखाङो आयै। बे गब्दा गुन्दानि थाखाय नोङो फिसाला गिदिरखौ बावलांनोसै नामा आयै? गोसोखाङो आयै नोंखौ। नोङो जेसेबांखि जोंफोरखौ राया मानो थेवब्लाबो गोसोखाङो। गोरोन्थियानो मावाखै जेबो। गोरोन्थि मावबाबो बेलेगमोन। बे गब्दानि गोरोन्थिखौ नुवालासिनो मोनथिनो लुबैयालासिनो जोंफोरखौसो डाइरेक्ट गाज्रि साननानै होखारहरबाय। आं सानाखैमोन आइखौ बेफोरबायदि खालामगोन होननानै। आं सानसेबाबो जोंफोरखौ लिंहरफिनगोन सानदोंमोन। नाथाय गैया दासिमबो लिंहरासै। दाथ' आरो गब्दाया हाबाबो खालामबायनो। हाबायावबो लिङासै। बिसोरथ' खिन्थाखायाखै देनाय। आफाया खिन्थानायखायसो। आफायासो जोंफोरखौ खबर लाबाय थायो। बे आफायाबो आइखौ गियोना। आफायाबो सिरि खिन्थादों आंनो। आइनि आरो रागानो बांद्राय।
जाबाय आंनिया। ओइ खोनादोंना खोनायाखै जाबाय? जाबाय थौ। राहुल मा सानबाय दङमोन नोङो? माथो बुंबावनो आरो दालिम, आइया मा जोंफोरखौ सानसेबो खबर लामारला नामा? नोंखौथ' लाया आंखौबो लाला। बै गबदानि थाखायनो जोंफोरखौ बेफोरबायदि खालाममारबाय आइया। जेबोथ' गोरोन्थियानो गैखाया, थेवब्लाबो जोंफोरखौ मानो बेफोरबायदि साजा होनांगौ? दिनै आं गोसोखांदों, जोबोद गोसोखांदों न'खौ, आइमोनखौ। माथो खालामबावनो आरो राहुल, नोंसानि हाया जोंफोरखौ एसेबो मोजांखौनो मोनला। जोंफोरखौसो गोरोन्थि सानबाय थायो। नाथाय बै गबदाखौ मोजां सानबाय थायो, मोजां सानना लाबाय थायो। सानसे समाव आइया माबायदिमोन आरो दा माबायदि जालांखो। ओरैबायदि अनोमोन आंखौ, गावगायनि फिसाजो बायदिसो अनखायोमोन। बेनोथ' नोंखौ ओरैबायदि अनोमोन आइया, गावनि फिसाजो बायदिसो अनोमोन। नाथाय बे गबदाया नोंखौ गाज्रि होनाय लोगो लोगोनो आइयाबो मानो मानिना लानांगौ? आइया जुदि आंखौ गावगायनि फिसाजो बायदि सानना लामारोमोनबा मानोथ' गबदानि बाथ्राखौल' लाखो? आंनिखौ मानो एसेबो खोनासङासै? मानो आंनिखौ एसेबो फोथायासै? होमबा आइया आंखौ गावगायनि फिसाजो बायदि सानखायामोन, ओरैनोसो देखायबाय थायोमोन खोमा। जुदि आंखौ गावगायनि फिसाजो बायदि सानथारोमोनबा आंनि फारसेबो एसे सानगौमोन, आंखौ एसेबाबो फोथायगौमोन। थु थांसै, बांद्राय गोबाव खालामबाय थाला, गोबाव जागोन। थेवब्लाबो आं बोरैबा मोनबाय दङलै दिनै मानोबा। मानोथ' खेबसेबो खबर लाया? मा आंनि फारसे एसेबो अननाय गैला नामा बिनियाव? नोंथ' बिहामजो देनाय, थेवब्लाबो आंथ' बिनि फिसालाना। माथो बुंबावनो आरो राहुल, दे आफाया अनबाबो जागोन दे। आफायाथ' जोंफोरखौ खबर लाबाय थायोना, आइया लायाबाबो। थेवब्लाबो आइया हाजारबाबो बिमाना, गोसोखाङो। आंनिबा सानसे नङा सानसे आइया खबर लागोन, आं मोनथिगौ। सानसे नङा सानसे जोंफोरखौ निमाहा होगोन, सानसेबाबो जोंफोरखौ नागिरगोन। नों नायबाय थानाय। थौ नोङो बांद्राय टेनसन खालामबाय थानाङा। बेसेबां दिनथ' बेफोरबायदि थाबाय थानो दे आइयाबो। उनाव सानसे नङा सानसेबाबो जोंफोरखौ नांगौ जागोन, नों नायबाय था। आंखौ नाङाबाबो नोंखौ नांगौ जाथारगोन, हाजारबाबो नोङो बिनि फिसाला गिदिर। मोनथिला दे आरो। थौ दानिया गोबाव जाबाय। थौ। दङ दे ओरैनो। नोंहालाय माथो खौरां? मोजां, आंनियाबो दंथ'यो। ओंखाम जाबायना जायाखै? ओंखाम जाबाय, जाखां लोंखांनै बिसिनायाव फैबाय र'। नोंहालाय? आङो ओंखामखौनो जाथ'वाखै र', आं गोबावजोंसो जायो। आयु 10थायानो जाबाय माथो, बारबायसो, दासिमबो ओंखाम जायाखै होमबा? जाथ'वाखै र', ओमफ्राय जोंहानाव फैया नामा लैथोश्री? माथो टिलुआबो फन हरबाय थादों। फन हरा दिनै दा नै लोगोजों रायज्लायनायावसो हरबाय बेबो। दसे उनाव हरगोन र'। ओमफ्राय मादै मोना मोजाङै दंना? औ दंथ'यो। ओमफ्राय नोंसाय मोनालाय? दङ दे, गासैबो मोजाङै दंथ'यो। ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो रायज्लायबाय आरोना जोङो। गैया, नाम्बारानो गैयामोन नोंनिया। दङमोन, ओमफ्राय डिलिट जालांदो। बोरै डिलिट जानांनायमोनबा? दाखालि लोगोनिफ्रायसो ओमफ्राय बिना लाबाय। टिलुआ माथो हरबाय थाबाय। दे होमबा ना, उनाव रायज्लायगोन र'। नै सासेया फन हरबाय थादों र'। दे उनाव हर सोलाबबा। औ जागोन दे। हेलौ। मालै आमखि, हो? मा वेटिं? लोगोजों रायज्लायदोंमोन आङो। लोगोजों रायज्लायदों? आं लोगोजों रायज्लायबा, आब'मोनजों रायज्लायबा नोंनि फनखौ रिसिभ खालामाबा दाय जायो। दालाय मा, हा? दहायनिफ्रायनो फन हरबाय थादों नोङो, लोगोनि फनखौ दाननानै आंनिखौ मानो रिसिभ खालामाखै? नङा माने आंना लोगोआ बेसेबा गोबावनि उनावसो फन खालामबायना। गाज्रि मोनगोन होननानै आङो नोंखौ उनाव हरगोन दे होननानै सानबाय। लोगो नङा, नोंहाबो सोरबा रायज्लायनाय ओंखारदों, सोरबा गोदान बयफ्रेन्ड ना? बयफ्रेन्ड? नों आंखौ मा वेटिं मोनबाय थायो नामा सानफ्रोमबो? दिनैल'सो मोनदों। आंथ' नोंखौ बेसेबा मोनखायो, थेवब्लाबो दाथ' आं जेबो बुंला। आंना जुदि बयफ्रेन्ड थानायमोनबा आं नोंनि थाखाय फाग्लि जागौमोन नामा? रावबो बयफ्रेन्डजों रायज्लायाखै आं, लोगोसो। आं रावबो सेंग्राजों रायज्लायखायाबो। नोंना बयफ्रेन्ड दङ, बेनि थाखायथ' नों आंखौ बे साननैसोआ जेबो बुङाखै, वेटिं मोनबाबो। गासैखौबो मोनथिजोबगौ आङो, मोनथिबाय? दोन, फन हरनांला दे। दा नोङो जायजों रायज्लायदोंमोन बेजोंनो थांदो नोङो, आंजों फैनांला। जायखौ मोजां मोनो, जायजों रायज्लायो, रायज्लायबाय था, नाथाय आंनो हरनांला नोङो। बाय। हेलौ, आया दाननासो होबाय। दिनैल'सो वेटिं मोनबायलै बियो आंखौ, आरो दसे समल' मोनदोंलै, 5 मिनिटबो जाबावाखैसो। बिदियावनो आंखौ ब्लक खालामना दोनबाय आरो बियो। मानो बेफोरबायदि टिलुआ? आंखौ मा खालामनो सानमारदों बियो? मा आंजों एसेबो गोसोआनो गैला नामा बियो? जालारि।
बिदिनो खालामनांगोन बेखौ जेबो दाय गैयाबाबो बेफोरबायदिनो खालामनांगोन बिजि मोनबानो बेफोरबायदि खालामनांगोनलै बेखौ एबारनिफ्राय बिदिनो लासै लासै ओमफ्राय 15 दिनसोनि उनाव बेखौ गारथारनोसै आं बे साननैसोआ बेखौ बेफोरबायदिनो खालामबाय थानोसै फैसाखौनो गाबोन खेबसे खुलिबावनोसै दाथ' ब्लक खालामना दोनबाय आं ओमफ्राय आरो गाबोन आं गावगायनो नाम्बार गोदान बानायनानै आं हरबाय थागोन ओमफ्राय आं बिजि मोनगोन ना आंबो थुगोन आंनि नाम्बारजों ओमफ्राय बिजि मोनबाथाय होखानोसै बेखौ मस्लाया हेलौ मा खालामदों दङ माबा आङो दानि आंनि गार्लफ्रेन्डखौ रायहरबाय ब्लक खालामबाय माने सोरबा लोगोजों रायज्लायदोंमोननो ओमफ्राय आं दसे सम वेटिं मोननायावनो दोखो दोखो रायबाय सोर हौवाजों लाइन मारदों सोर हौवाजों रायज्लायदों होननानै दम होखाबाय आं बेखौ बिदिनो नागारनांसिगोन बेखौ माने वेटिं मोनबानो माने दाय हमनोसै बेखौ सोरबा सेंग्राजों लाइन मारदों होननानै बिदिनो दाय होनानै बेखौ लासै लासै नागारथारनोसै र' थेवब्लाबो बे 15 दिना थाथोंसै 15 दिन नांलायनानै बेखौ नागारथारनोसै ओमफ्राय नों रायहरमारनायबा औ ब्लगबो खालामदों ओमफ्राय गाबोन खुलिनोसै ओमफ्राय आं मा सानदों मिथिगौ ना आं गावनो माबागोन मा होनो गोदान नाम्बारजों फन हरगोन बेखौ आं गाबोन नाम्बार गोदान बानायगोन ना ओमफ्रायथ' बियो गोदान नाम्बारजों फन हरबा रिसिभथ' खालामखागोनलै ओमफ्राय बियो रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो आं आंनि नाम्बारजों बेखौ फन खालामगोन ओमफ्रायथ' वेटिं मोनगोन ना आङो ओमफ्राय वेटिं मोनबा होलायनोसै बेखौ रायनाया बेफोरबायदिनो खालामबाय थागोन आं एबारनिफ्राय बेखौ नङाबा रायनोबो जेबो दाय गैयाना रायनो थाखाय एसे दायबो मोननांगोन ना सिमखौबो मोननै बानायबावगोन आङो फैसानिबोथ' जेबो आंखाल गैखाया जेबो प्रब्लेम गैखाया सिमखौ मोननै मोनथाम बानायनोसै ओमफ्राय बेफोरबायदिनो हरबाय थानोसै आंबो ओमफ्राय रिसिभ खालामनाय लोगो लोगोनो आंबो आंनि नाम्बारजों हरनोसै वेटिं मोनबानो सेस बिदिनो ओमफ्राय साननैसोनि उनाव ब्रेकआप पुरा माने ब्रेकआपथ' होखाबाय देनाय थेवब्लाबो माने पुरा होथारनोसै आरो आं बिजुलिखौ बुंदोंआनो बेजों रायज्लायबाय थानाङा होननानै दा आरो नै मोजांसो मोनबावबाय गोसथोनाय दंखायो होन्दोंआनो आङो थेवब्लाबो मानो बिसोरनि गेजेराव मानो हाबनांगौ दे फन हरनानै आं बेखौ मोजाङै बुजायहरबावगोन मानो मा बेफोरनि गेजेराव हाबनांगौ देनाय मालायबा बेसेबा बोसोर जाबायमोन बिसोरनिया मोजां मोननाया बे बिजुलिया मानो टिल्लुखौ लाइ होबाय दङ बिजुलिया लाइ होनायखायसो टिल्लुआ गोसथोनो हादों बेखौ बे बिजुलियाबो मानो मा मोनमारदों दे गार्लफ्रेन्ड गोनांखाखौनो बिबो लाबाय होमबा थै अयनायलै हामा बेफोरबायदि खालामनो पाप नाङो बेफोरबायदिनो खालामबाय थादो ओमफ्राय थाबैनो नोंनि एक्स गार्लफ्रेन्डखौ गारदो एक्ससो होनसिगोन आं बेखौ नोंनि एक्स औ सना दाथ' आं बेखौ मोजां मोनलाना आं नोंखौसो मोजां मोनो ओमफ्राय आइयाबो खुसि मोनसोदोंसो जोंफोरनि मोजां मोनलायनायखौ मोनथिनानै नंगौ नामा आइ बिखुनजोआ मोजां मोनसोदोंबा माबा जेबो टेनसनानो गैला ओमफ्राय नोंसो आदानोलाय खिन्थादोंना खिन्थायाखै खिन्थादों आइया औ ओमफ्राय होमबा जोंनि हाबायाबो बारा दिन गैला आरोना मास मोनसेल'सै ओमफ्राय नोंसा आइखौबो बुंखाना दोनखानांगौमोन मास मोनसेनि उनावनो लाबोसिगोन होननानै गासैखौबो खिन्थाजोबखायो आङो आइनो खिन्थादोंना मा होननाय मा बुंनो दे आइया मोजांसो मोनदों नों बायदि एसेबां मोजां बिजामादै मोनसिगोन नालाय अबावलाय बादा होनो मोजांसो मोनगोन थांबा बिजुलि नों मानो बेफोरबायदि बिसोरनि गेजेराव मानो हाबनांगौ गोसथोनायनो दंखायो नों मोनथिखानानैबो मानो बिसोरनि गेजेराव हाबनांगौ दे आदा मा नोंबो जाम्बा रोखोम खोथा बुङोब्रा सासे करोरपतिनि मालिकआ आंखौ मोजां मोननो नागिरदों नोङो मोजांसो मोननांगौ आरोथ' मोजांबो मानसिया नों मानो आंखौ बेफोरबायदि बादा होबाय दङ मोजां मोननाय दङ आरो बेखौथ' बियो ब्रेकआप होनो नागिरखादोंना थेवब्लाबो नोङो मालायनि मोजां मोननायनि गेजेराव हाबनाङाना आंथ' बेखौ जबरदस्ति मोजां मोनाखैना गावगायासो आंखौ प्रप'ज खालामग्रोदों थेवब्लाबो नोङो मानो एक्सेप्ट खालामनांगौ बियो नोंखौ एक्सेप्ट खालामामोनबा नोंखौ बियो मोजां मोननो हागौमोन नामा बेना मोजां मोननायानो दंखायो आं नोंनो खिन्थाखाबायानो आरो मोजां मोननायाबो बोसोरसे बा बोसोरनैल' जायाखैना दिनै 6-7 बोसोरसो जाबायनो 6-7 बोसोर जाबालाय माथो जाबावनो दे आदा दा टिल्लुनो गार्लफ्रेन्डखौ नांखालायानोबा बिनो दा आंखौसो नांगौनो ओरैनोबाबो आं बेखौ मोजां मोनामोनबाबो बियो गुबुनखौबाबो मोजां मोनसिगौमोन दे बेखौ ओरैनोबाबो नागारखासिगौमोन बे टिल्लुआ हामालै बिजुलि
बेफोरबायदि मालायनि गेजेराव हाबनो मोना। नोङो नाम्बारखौनो होनाङामोन। नोंजों रायज्लायनायनिफ्रायनो बिजों नांज्लायग्राल' जादों। आं खोनाबाय थायो सानफ्रोमबो नांज्लायो। नों गैयामोनबा बिसोर नांज्लायनायानो नङामोन। हिनजाव गोनांखा, गोसोथोनाय गोनांखा मानसिफोरजों रायज्लायबाय थानाङा, मिथिगौ ना? आरो नोंथ' दा एक्सेप्टसो खालामबावबाय। बिजुलि, एबार फन हरबाथाय नोङो नांला होनना बुंहरदो। आया, आं एक्सेप्ट खालामखाबायानो, बोरै बुंबावनो हानो दे। खैदिन जाखो दे नोंनिया एक्सेप्ट खालामनाया, हा? मैयाल'सो एक्सेप्ट खालामदों नोङो, सानसेल'सो जाबाय नोंसिनिया मोजां मोनलायनाया। बैखौ गोसोथोनाया दिनै 6 बोसोर 7 बोसोर जाबाय। नोंखौबो जुदि सोरबा बेफोरबायदि खालामबा नों मोजां मोनगोन नामा? नों सानना नायनाय बिजुलि, नों माबायदि मोनगौमोन? नोङो जायबा सेंग्राखौ मोजां मोननानै 6 बोसोर 7 बोसोरसिम मोजां मोनना दङ, ओमफ्राय बै सेंग्राया जुदि नोंखौ हरखाबनो नागारबा नों बोरै मोनगोन? दा टिल्लुनि गार्लफ्रेन्डआ खम दुखु मोनाखै बे। बियोसो मिथिगौ बेसे दुखु मोनदों बियो, बेसे बिखा खामदों। नों मानो बुजिनाबो बुजि रखम? ओइ जाम्बा नामा नोङो रामोनदा? नों मोजांसो मोननांगौ। मोना आङो आयै, आं मोना। नोङो बै सिख्लानि बागैबो एसे सानाखै मानो आयै? दिनै 6 7 बोसोर मोजां मोनबोबाय, फोथायनानै दासिमबो रावजोंबो हाबा जायाखै बियो। दा आरो टिल्लुआ बिजुलिखौ मोजां मोनबा जागोन नामा? बिजुलिखौ मोजां मोननो होनांला आंनिबा। फन सन खालामनो होनांला। नोङो बिनानावनि मोजांखौ नागिरा नामा, हा? चान्स मोननायावनो दान्ससो मारिनो होनांगौ। नै खर'आ बेफोरबायदि धोनि न'खर मोनबावगोन नामा, हा? भाग्यआवनो बियो दा बिजुलिखौ फसायनानै मोजां मोननो नागिरदों, हाबा खालामनो नागिरदों। नोंहालाय मानि मा बाधा? जाम्बालाय नोङो आबा, जाम्बा। आरो सोरनियाथ' मोजां मोनलायनाय थाया दे आजिखालिनि दिनाव। सेंग्रा सिख्लाफोरनिया गारलायलायाथ' जाखायोना। दा मालाय टिल्लुनो नांखालानो बिनि मोजां मोननायखौ। बिजुलिखौ लायाबाबोथ' बियो गुबुन सिख्लाखौबाबोथ' लाखागोन ना। आरो बावथ' मोनगोन दे एसेबां धोनि न'खर, हा मोजां मोनलायथों। नोंहा माथो जाखो? नोंहा माखौ अरजादों? खुसिसो जानांगौ। नोंनि बिगोमाया नोंनि बिनानावखौ फसायदों, हाबा खालामनो नागिरदों। बेफोरबायदि धोनि न'खर ना जों गामिनि सिख्लाफोरा रावबो मोनाखै। दा नोंनि बिनानावासो मोनगोन। बेफोरखौ सानदोंना सानाखै? आरो बेफोरबायदि धोनि न'खराव बाव मोनबावनो भाग्यआवसो मोनदों होननांगोन। नङा सोर लांगोन दे जोंफोरबायदि गोरिब न'खरनि फिसाफोरखौ सोर लांगोन? एसेबां धोनि न'खरनि मानसिफोरा मुगैगोनसो। आयै, नोङो बिजुलिनिखौल' सानबाय दङ न'? नाथाय बै सिख्लाखौ मानो सानाखै? बिनि गोसोआवदि बेसे दुखु नांगोन, नोंसोर मानो बुजिया? 6 7 बोसोर मोजां मोनबाय, गुबुन सिख्ला मोननानै हरखाबनो नागारबा जायो नामा? बिनि गोसोआवदि बेसे दुखु नांगोन, बेसेदि गाबगोन बियो। जानाय नङा, लोंनाय नङा, उन्दुनाय नङा। आरो सहायनो हायाबा गावनि जिउखौ फोजोबनाबो लानो हानाय। बा नोङो बै सिख्लानि मोजांखौसो सानबाय दङ, ओमफ्राय गावगायनि बिनानावनि मोजांखौ सानाखै नोङो? मा होननानै बुजायबावनो आयै नोंसोरखौ? नोंसोर माथो बुजिनायानो थाङा। दे, आं दिनैनिफ्राय जेबो बुंला। जाय जि खालामो खालामबाय था, आं जेबो बादा होला रावखौबो। औ जाम्बा, नों जेबो बुंनाङा, मिथिबाय? नों दा नोंनि बिनानावनि बागैसो साननांगौ। सोरबा गुबुन सिख्लाखौसो सिन्थाबाय थादोंलै। मा दे बेफोरबायदिलै? आंनि मोजांखौ नों मा नागिरा नामा? आंखौ मा धोनि न'खराव हाबा जाजानो नों लुबैया नामा? सोर लुबैया होनदों? दा बिसोरनियादि मोजां मोननाय दंखायोना, नोंखौ आं गेजेरावसो हाबनो होआखैमोन। आंखाल गैयालै सेंग्राफोरनि, दा बिनियादि मोजां मोननायानो दंखायो। है आदा, बिनो बै लैथोस्रि नामा, बेखौ नांखालानो। दे जि खालामो खालामबाय थादो, नोंसोरनिसो गोसोसै आरो दे। दे जेबो बुंनांला नोङो, सिरि था, दोन। आरो आदा, नों जेबो बुंनाङा दे टिल्लुखौ। सिरि खामानि मावबाय था। जा खामानि मावनो होयो बेखौनो मावबाय था। बेफोरनि बागै बांद्राय रायज्लायनाङा। औ आबा, नोङो बेफोरनि बागै बांद्राय रायज्लायबाय थानाङा दे। दे रायज्लायला दे, आं जेबो रायज्लायला, दे दोन। आब', नों थाङाबा होनबा आं थांसै। बोरमा गैयामोनबा नोंबो थांनो हागौमोन ना गायदेर लाहानियाव। बोरमा गैयामोनबा थांगौमोन आंबो आगै। दा आरो आं थांबाथाय सोर नायगोन बोरमा मानैखौ? दा आरो बोरमायाबो गोरलैथ'ना। आरो आजिखालिनि सैमाफोराबो बोरमा जाग्रा जाबायना, सैमाफोरखौबो गिनांगौ। दे होमबा आब', नों मालाबा थांनो हासिगोन, आं दिनै थांनोसै। दे, बारा दिन थानाङा आरो। आंबो हारसिं जायोना, साननैल' थाना फैदे। जागोन दे आब', आं साननैल' थाना फैगोन। आं ओजों आरो थांना थाहैबाथाय नों हारसिं जागोन ना? हारसिं थानोबो बोरैबा मोनग्रा जाबाय, रावबोबो गैला।
नों गैयाबाथाय थानोनो सुखुवा आङो। नों दसे गैयाबानो थानो सुखुवा। थेवब्लाबो बे साननैखौ मेगन मिसिबनानैबाबो थाथारनोसै आरो। मानोना दा नोंबो नोंनि गामिखौ नायनो लुबैदोंबा, गायदे लानायाव थांनो लुबैथारदोंबा, औ आब', आङो जोंनि गामिखौ बेसेबा नायनो लुबैदों। जायबाबो नायनो लुबैखागोन आगै, आंबाबो लुबैगौमोन। बेनिखायनोथ' आं नोंखौ थांनो बादा होआखै। थां आगै थां, थांनानै नायना फै। गायदे लाहानाव आलासि जाना फै। औ आब', माबायदिबा जाना दङ दा जोंफोर गामिया, सोलायजोब्बाय खोमा। गायदेया फन खालामसिगोनानो खोमा आंखौ। ससे लांफैगोन ना नोंखौ? औ, ससे लांफैगोन ना आंखौ? नै नाम लानाय लोगो लोगोनो हरबायानो, बे गायदेयानो हरदों। दे रिसिभ खालाम। हेलौ, मा जाखो फैनाया? औ, थांगासिनो र'। मा बेलासियाव थांगोन दे। बेलासि माने 3थासोआव। 3थायावसो? दे होमबालाय आं नोंखौ ससे लायगोन, नों ससे फैना थाबानो जाबाय सगआव। औ, जागोन दे। आं आरो नोङो दिनै फैगोन होननायखाय थांनो ओंखारसिगौमोनानो, दख'ना गानबायानोमोन आङो। ओमफ्राय आइयासो खेबसे फन खालामनाय होननायखाय खालामदों। नोंबो आरो फनखौनो खालामाखैना? औ, दसे थानानै खालामसिगौमोन आङो। जमुना आब'जों रायज्लायबाय दं र'। जमुना आब'खौबो लाबोफा। माबा गायदे, बोरमा दङना, बिमा फिसा मानै दङ। फिसायाबो गोरलै, बारा दिन जायाखै खोनानाया। बिदिनोलै बोरमा अमा थाबाथाय। आंबो अबा आलासि जानो थांबाथाय टुनटुलु आरो टुनटुलि फिसाखौसो गोसोखांबाय थायो। टुनटुलु? नोंना टुनटुलुआ दासिमबो दङ? फानाखै नामा? फानाखै। बे टुनटुलु आरो टुनटुलि फिसा मानैखौ आङो फाना खोमालै, आं लाखिना दोनगोन। बिदिसो होनबा नोंना बिजनेस खालामनायानो बिदिसो, फानलायाबो? फिसाफोरखौ फानबाय थायो। फानबाय थायो माने फिसायानो जानो रोङाखैलै। नोंसानाव थाइजौ खान्थाल दंबावो नामालै? एकदमबारे जानो लुबैसोदों, दङबा लाबोनाय जोंनाव अम्बिखि। खान्थाल दङ दाबो, थाइनै दङ। जानो नामा? लांगोन दे। जागोन बाबरे बाब, मा होनजाया, खुदै मन'गासिनोसो आङो, लाबो। जागोन दे, लांगोन आङो। दे होमबा दा आङो 3था बाजियाव नोंखौ लायनो थागोन, नों ससे फैना था। साबि खिन्थु फैगोन होननानै फैयालासिनो थाबा नोंखौ दामगोन आं। दे दामनो हागोन दे। दे होमबालाय ओंखाम संहैनि दा जोङो। दे ओंखामफोरा थाबैनो सं, जा, ओंखारफै। औ, दे थांगासिनो। दे बाय बाय, दायो लोगो मोनगोन। बेसेबा गोबावनि उनाव नोंखौ दिनैसो नुसिगोन आइमोनाबो। दे। औ दे।